132 बोसोरनि उनाव बडलेण्डनि बिखायाव सौफैनाय दुरान्ड कापखौ लानानै साफ्रोमबो गोसो हांखुर जानानै दं। थारैनो गेजेराव माखासे सानल' दंसै दुरान्ड कापनि गेलेनाया। एसिया हादरनि देरसिन आरो गोजामसिन फुटबल बादायलायनाय दुरान्ड कापनि थाखाय मोनफ्रोमबो हानजाया बे समाव आबुङै साखाफारा। ओरैहाय दुरान्ड कापनि गेलेगोनखौ लानानै दानिफ्रायनो बडलेण्ड हालामाव नायग्राफोरनि गोसोआव जावरिखांनायखौ नुनो मोन्दों। फैगौ 5 आगस्तनिफ्राय दुरान्ड कापनि गेलेनाया क'क्राझारनि साइ स्टेडियामाव जागायजेनगोन। नाथाय बेनि सिगांनो फुटबल मोजां मोनग्रा अनसायारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। फैगौ 28 जुलाइआव मोनसे फ्रेन्डलि मेच थामहिनबा लोगोआरि मेचखौ साइ एसटिसि गेलेग्रा फोथाराव गेलेगोन। बे लोगोआरि मेचखौ बडलेण्ड एफसि आरो अइल इन्डिया लिमिटेड एफसि हानजानि गेजेराव मोगा-मोगि गेलेगोन। मिथिनाय बायदिब्ला मेचनि गेलेनाया मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय जागायजेनगोन। बुंनो थाङोब्ला बे गेलेगोन लोगोआरि मेचआ दुरान्ड कापनि थाखाय बडलेण्ड एफसिनि गोनांथार गेलेजेननाय मेच जागोन। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज सापागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519959 आव थोंजों सुला लानो हागोन।